Hello logofer, welcome back to my channel. Ang channel nonton karbo borbe asa kalaman nonton na boybo mosain dong angbo mosain dong ang sa hayo bekone nonton mosan dekelang na langsay. So today logofer ang ada yu dekelang say. Musisi suruna. Tayo ang karbay ni tabay tabagas ni. 천재 거 아니 거 응? 천재? 이거? 천재비요? Thôi vậy đừng cái gì scooty gì sang đây đừng अरे अच्छे से बोलो thôi à gì đã thằng là phơi Bang mana? Lesi ya? Oh iya, stong nama tu. Tayo nongau tunggu nonggu vậy. Phải lain thằng năm mươi năm phải cái đó nó làm này đông khay này bị cái này làm bao giờ rồi cái kia bao sao lần chúng tôi dây ra vì cái lain thằng năm mình phải làm gì các bạn này cái làm bao giờ là cái phở thì là làm vậy không ra phát ra bên mình là những cái gì nọ bên này mà là cái mình chỉ dây Good morning लोगोफोर नै बेरे फुंजानि एसे देलायबाय मानो देलायदों आं खोन्थागासिनो नोंथांमोना नायलांफैबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो नै आङो गिर्जायाव थांनो रेडि जाबाय दायो थांसै आङो लोगोफोर ओमफ्राय आङो गिर्जानि माबाखौहायो भिडिअ लानो हानाय नंला आरो लामायाव बिदिनो एसे लालांसै एसे क्लिप लानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय दा गिर्जानिखौ आङो लानो हानाय नंला बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो दायो आङो थांनोसै नै टाइम जाबाय थांनायनि 9टा जाबाय खोमा 9टा जासिगोन दायो थांसै आङो जोंना 9:15 बिदिनिफ्राय स्टार्ट जागोन आरो दायो थांसै लोगोफोरनि देलायखांबाय दिनैहाय आंनि फाला आं बानायनांगौ दायो थांसै थुदो बिदिबा लोगोफोर थांनोसै थाबायगासिनो लोगोफोर ओमफ्राय नै आंनि थाखाय माइरंबो लानांगौ दायो आं थाबायगासिनो जोंसो होनलायलांबाय लामाखौ एसे नायदो देखायनोसै नै मोनफैबाय नै दायो आङो भिडिअखौ सिंनिखौ लानो हानाय नंला डाइरेक्ट न'आवसो लोगो हमहैनोसै लोगोफोर लोगोफोर नै दायो आङो न'आव सफैफिनबाय ओमफ्रायो ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय ओंख्रि संबाय आरो ओंख्रियाबो मोनबायानो आङो देखायनि र' मा ओंख्रि संदों जोंहा दिनैहायो बारा गैया ओंख्रिया देखायनोसै आङो र' साहा लोंबाय माबाय भिडिअ लास्लाबनो हायासै आरोना सासे आब' फैफादोंमोन नालाय बेनो साहा लोंनो हरबाय ओमफ्राय दायो
मा संखांखो आङो देखायनोसै नोंथांमोननो। थ' नायदो लोगोफोर, नायदो लोगोफोर, जोंना ओंख्रिया दिनैहाय आलु फान्थाव लाब्राहाय बेखौ बिबोनांफोरा संबाय, ओमफ्रायो आङो बेखौ एवफैबाय, जोगोनार बिजौ भाजा, ओमफ्रायो दायो ओंखाम दंबावो, नै ओंखामखौ संसै। दैया दुंखाबाय खोमा, जोंना ओंखाम संनाया आन्दाज नालाय। दैया दुंबाय ओइ ना, बेखौ जानग्रोबाय, दैया बिराद गोदौबाय नै, दायो होनोसै बेखौ। ओमफ्राय फानलु बाथोन एवनांगौ नै, फानलु बाथोन लायनो, सरि ना बाथोन जि बावखायो। दायो ओंखामखौ हरनोसै आङो, ओंखाम हरनायखौ खेबाय थानो हाला। माइरंखौ होबाय नै लोगोफोर, दायो खोबनोसै बेखौ। ओमफ्राय नै बेहा नाखौ सायखाबाय, दा जानायाव गोथाव मोजां मोनजानायनि सु मोनजायैनि बाथोनाव। दायो बेखौ खोबनोसै, दुंब्रेजोबसै नै, दुंब्रेबायानो। जि गरम लोगोफोर, दायो माइरंखौबो हरखांबाय, ओमफ्राय नै आखायाबो दाबो हामाखै आंना। माइरंखौ हरखांबाय, नेनोसै आरो गाबनायखौ माला सिटि बाजियो। बिदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आङो लोगोफोर, नोंथांमोना सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। आङो जेसे हायो एसे देखायलांनो नाजाबाय थागोन आरो आंनि डेलि लाइफखौ, नोंथांमोना अननानै सापर्ट खालामनानै हो प्लिज लोगोफोर। नै मोनबाय जोंना बाथोनाबो, जेबो गैला आरो संनांगौ। दिनैनि ओंख्रिया जोंना बेनोसै, जेबो गैला। गरम बोथोरफ्राव मा ओंख्रि जाबाय थानो, बेफोरनोसै। बे जोगोनार बिजौ माथो मोनबावनो होनदो, दालि, जोगोनार बिजौ, आलु, बेफोरनोसै ओंख्रिया। मा होनो, सबाय बिमा। गोजां बोथोरनि ओंख्रिखौसो जि मिस खालामो लोगोफोर, जा गोथाव मैद्रु मैलायै गुदुं ओंखामजों, गोजां बोथोरजों जाबजों गुदुं जानो बिराद गोथाव मोनो लोगोफोर। दायो गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर, बेनोसै गोलोम बोथोरावलाय मा ओंख्रि मोनो आरोना लोगोफोर, बेनो जोगोनार बिजौ, सबाय बिमा, ओमफ्रायो जोगोनार बायदिसिना आरोना। एफा ओंख्रि मोना, गोजां बोथोरनि ओंख्रिखौसो जा मिस खालामो लोगोफोर। मा होनो, एकदम गुदुंजों मैद्रु मैलाजों जि जानो गोसोखाङो। थान्दा बोथोराव एकदम गरम जा गोथाव, गोजां बोथोरखौसो जा मिस खालामो। दाथ' नै जि गरम, एसे खामानि मावबानो बिराद गोलोमो लोगोफोर। नोंथांमोना गोलोमोना गोलोमा खिन्थाहरदो। गोलोमनायाथ' बयबो अभियासलि गोलोमखायो, होमबाबो ओरैनो जास्ट फाननि थाखाय होनबाय आरो आङो। ओमफ्राय नै दायो दङ देगासिनो सासे बाथोन जि देगासिनो सासे थ' होनलायलायनाय खोनाहैबायदां, दावराव खोनाबायदां रायलायनायखौ लोगोफोर। दायो बाथोन देग्राया उनथिंनिल' खेब्बाय आङो लोगोफोर, जा थ' देगासिनो गोसो होनानै। स' लोगोफोर, दायो खामानिया जोब्बाय, ओमफ्राय नै रुमाव हाबफैबाय आङो। साननि संनाया जोबलायबाय जोंना जेने थेने बिदिनो। ओमफ्रायो दिनैहायथ' फ्राइडेमोन नालाय, आं गिर्जा बानायनांगौमोन आरो आङो दायो बानायनानै फैखांबाय, दा न'आव दङ नै ओरैनो। गिर्जा खालामखांनानै फैखांबाय, ओमफ्राय संखांबाय माबाय, ओमफ्राय दायो नै रेस्ट लानो मोनबाय। दायो टाइमा 11टासो जाबाय, दायो आङो रेस्ट लानोसै। ओमफ्राय दायोनि जानायखौथ' मा होबावनो लोगोफोर, बरिं जायोना, बेखायनो जानायनि भिडिअखौ लाबोला। ओमफ्राय भिडिअबो जेनेबा माखासेफ्रा फैनोबो बायो नालाय, बेनिखायनो जानायनि भिडिअखौ आङो लानो हानाय नङा। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आङो। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। थाबैनो 1K खालामनानै होदो, मानोना 1K जाहां जाथारबाय आरो माला 1K जायो आङो नेनानै दंगासिनो। अननानै प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो, ओमफ्रायो शेयार खालामनानै हो। दायो एसेनोसै लोगोफोर। स' थेंक इउ स' माच गाइस, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' थेंक इउ, बाय बाय लोगोफोर।